Ini naik tawa, apa di bir nabi kasihnya? Oi, pergas sebedau kejar nane, nih fere, ber, oi nih fere sob dau kejar, nih fere sob dau kejar na, ayo birat dau dong nih, kamera mojang ini bawa kisah. Doorbin jenai ni menang gomle, Korea nu kagam ni daw pura, cibir lah bayda. Wow, ni daw pura. Kulumbai, nongtangmon ko ang nidini ni moनसे गोदान video boy खबर नाय बाहरनाय थाबाय. नै दा जोङो दाव बानाय जायगा नायनो फैदों आरो ना दाव नायनो फैदों. मा जायगा होनोमोनलाय बेखौ? हा? Pohugarh होननाया सिगांनि भिडिअ खोन्थाखादोंमोन आरो ना आङो थेवबो माने बै समाव फैनायाव दावफोर फैथ'वाखैमोन आरो बारा दा बांसिन फैदों आरो नै अयथासार दाव दंखायो आयु एबार बिराद फैदों आरो किन्तु दरबिन थानायमोनबा ओरैबायदि मोजां नुगौमोन आरो ना बेयाव दरबिन माबा ग्रा गैया माने Today बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो दावफोरखौ ओरैबायदि दाव दंखायो माने हांसो सिलारिया बांसिन दं नामाथाय ओइ नै जि बिरलांखादों मोजाङै सिनायाखै आरो ना आं खोन्थानि र' नोंथांमोननो दावखौ अयथासार दाव दं ओइ एसे गोजानावसो दं आरो ना नैखै जिहेतु दै दं जे ओंखायनो माने बारा फैया अकल दै राननाय जायगायाव दं आरो आं खोन्थानि र' नै oh my god दावानो दाव नै आयौ पुरा दाव गोजा आरो ना ओइ नै बिफाङावबो नै बिफाङाव दाव बाना दंना ओइ नै बेलेग दाव आरो ना ओमफ्राय नाया मानो नैयो नैफोर सब दाव गोजा नैयो वाव दावानो दाव पुरा दाव गोजा आरो दैयो नै बिरनानैबो थांबाय दं नै दा बिरलांजोबसिगोनसो खोमा आरो ना वाव बरियाखा जायगाया अरे बिराद गुवारखा आरो ना ओरैजाय बिराद बिरनो थांदों ओइ खैजाबो दं खोमा इखैजाय थांला आरो ना नै खैजायबो दं खोमा इखैजाय थांला ओइ बिराद दंखायो दावा ओइ नै बेखौ जि गाबगासिनो नै बेयो होथेनाय जादों नैबे दखरसे माबाया हाग्राया आयौ जि गाबखादों दावा oh my god दरबिन देखायग्रा थाबानो जायोना इयाव फैसा 50 थाखा बा 10 थाखा लानानै खाथिजों जि नायनो लुगैदों आङो मा दाव दंथाय सार्बेरियानिफ्राय फैनो आरो ना इफोर दावा बरियाखा आरो ना जायगाया ओरैबायदि मोजांलै आयु नायलाय दावफोरा गैला माथो बिरासै नुदोंना नोंथांमोना ओइ नै दावफोरा वाव किन्तु दरबिन थानोबा बिराद मोजां जागौमोनलै हाबाब नै बिरबानो जासै दावफोरा बिराखै मानो ओइ नै बिरदों वाव बरिया नुदों ओइ नै जि बुरजा बिरबोखादों दे नै फालो नै वाव हांसो सिलारि बायदि गोजालै दावा नै
ओइ नै हांसो राजा नाबो दं खोमालै ओइनो क्लक क्लक होनबाय दं इसोर थाग्राफ्रा सारना जायो खोमालै आंनिबा ना नेयो आरो बेखौ नेग्रा मानसि दं आरो बिसोर सारना जाखायो आंनिबा ना वाव ओइनै दाउआ मा दाउ इयो ओयो ओ माय गड जेरायनि र' जेरायनि ओ बरिया बिरखादों नायलाय फालो फालो बिरबा मोजां नुयोना ओ जि मोजां नुखादोंलै आङो हाबाब अबेखैबा खावसे थांबाय ओइखैजाय ना ओइ नैखैजाय खावसे थांबाय नोंथांमोना दाउनि गाबनायखौ खोनादों ना नै आयु ओइ सियार लानानै जिरायनानै नायनो मोजां जादों आरो ना नायलाय बरिया खालि जायगाया आयु थासार मोजांखा आरोना बेयाव गोलेरफोर गैयाथ' खस जाफैबा गैला आरो मैफोर फैया खोमालै नायाव मै गैयालै गोदोसो दंमोन नै दाउआ बिरलांगासिनो आंनि खर'साजों नै दाउआ आंनि खर'साजों बिरलांगासिनो सर नायलाय आयौ नै जि बिरखाबायना खाथियाव नुवाखै आङो खाथियाव बानायसो नायनो लुबैदोंमोन इमाननो दंखायो माने ना बैखिजानिखौ नुहुरस'आ बिरस्लायगासिनो आरोना इसोरो नोंथांमोना दाउखौ नुदोंना नुवाखै मिन्थिया खिन्थु आं नुदों आरो दै एन'खा गोजोननाय मोन्दोंना नुनानै नै बिरगासिनो आरोना ओरैबायदि फुरथि नाङो गोसोखौ माने आंनि खाथिजों बिरलांबाथाय ओइनै फैलायगौ ओइनै फालो फालो बिरबाथाय बांसिन मोजां नाङो आरो खोमसिनो आंनि उनखै दाउआ ओरैबायदि फुरथि नांबायलै दिनै आंनि गोसोआ ओइनै आंनि खर'जों मानो बिरना थांदों ओइनो एन'खा गोसोखौ मोजां मोनबायलै आंखौ दिनै आरो बिराद दंबावो इदिनो माने बिरलांबाय थागोन आरोना इसोरो ओइ आंनाव माबा फैगोन ना थिं नाया मानो ओरैबायदि बरिया खालि आयौ हाबाब ओइ हांसो सिलारि अबाव बिरलांनो नागिरदों नोङो नै दाउफोरा इफोरावबो बाफैयो खोमा नै दाउ गां गोजा नै ना दाउ गां गोजा आरोना नै नै जों दा थांसै आरो दाउआ बारा गैला बिरजोबलांबाय आरो बिरलांगासिनो ओमफ्राय दा बारा गैला आरो जों माने जों फैनाया एन'का कारेक्ट टाइमाव फैदों आरोना जोङो 2टायाव फैदों आरो ओमफ्राय नै दा बिरलांगासिनो आरो
ओमफ्राय दा जों थांनोसै आरो दाउथ' गैखाला नालाय नायबाय जिरायबाय मस्ती खालामबाय बिराद इन्जय खालामबाय आरो दै दाउजों दिनै बिदि इन्जय आं मोनाखैमोन आरो दिनै ओरैबायदि इन्ट्रेस्ट नांबाय आयु आरो बै मोनसे जायगा दंबावो आरो बै मा जायगा होनोथाय बेखिबो दंबावो आरो दाउ बाग्रा जायगा बेयाव फुङाव थांनांगोन आरो खिन्थु नै बेयाव हले बिराद बरियाखा आरो दै दाउ माबानाया ओरैबायदि समायना खालै आयु जायगाया जों दा थांनोसै आरो फुल इन्जय दिनै नोंथांमोनाबो फैनो हागोन फैनो गोसोबा ओरैबायदि इन्ट्रेस्ट जायो ओइखै ओइ नै इखे मा फुल होनोथाय बैखौ अबेखि थांखो नुवा आरोना बैखि मा फुल होनो मिथिया आरो इयाव बिराद फुल दंखायो फुलथ' नङा ओरैनो माबा रज'लाबायो जे फख्रि बेखौ होनदों सासेया अबावबा थांबायलै हाबाब आंखौ गारनानै ओइ मोसा माबा माबिथ' ओंखाराना गिलु बालुनो फैफेरै जायगायाव फैनो आयौ बिबारा बरिया बारफुना दंखायो नालाय वाव ओरैबायदि बारफुजोबना दं आरोना बेखौनो होनदोंमोन बियो वाव बरिया बारखादोंना अ माय गड नै वाव नै जि मोजां बारना दं मोनामोयो बिफाङा आमथा आरोना नै वाव बरिया बारफुजोबना दंखायो एदाव फैना बारनाय समा जिरायफैयो मिनिहोना गोसो सिङाव आंनिनो जायगा नागिरना बिखासे जों दा थांसै आरोना ओमफ्रायो नै लामाया बेनो आरो नै बिराद गुवार आरोना बे एरियाया ओरैबायदि गुवार आरोना एखे फट' शुट खालामगासिनो इयाव मानसि फैसोयो आरो फैनायालाय नायनो थांसै दा फैदा बेयाव मा जान'नि होदोथाय फरायनोबो रोङा आं हारसाखौ मायबा मोनसे जान'नि होदों आरो आं फरायनो रोङा आरो फरायनोथ' रोङा आसामिसखौ एसे खिन्थु बाराद्राय दाजाबनायबाथाय आं फरायनो रोंला आरो बेखौ एसे थख'-थख'बाथाय रोङो आरो आङो दा अबेखि थांगोन अबावबा थांबावगोन नामा दा थांबाय थानोसै नै नार्सारियाव एसे हाबलांनि आरोना बिबार नायनि आरो मोजां नुबा लांगोन बरिया बारखादोंनो बिबारा बरिया बारखादों दा सिजन नालाय बेफोरो वाव बरिया नुखादों Oh my god, बरियाखा जे मोजां नुखादोंना नै बारा गुवार नङा आरोना एरियाया फिसासो नै बिबारखौ बेखौल' लाबबाय आरो बे फांसेखौल'
जा बरिया बिबार बारफुसिगोन इयो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय बाय बाय गाइस